हायाखिसै माबा खेवनो हायाखै Ayo mobile sias dang. Derhabai Gornei zero. Bobejing derhaga. Usundakau Gornei sonaनै derhabai. Usunda derhagaso. Usunda FC Club Gornei feजेनबाय. Soर sogo soor. Ha? Soor feजेनखो? Bajogau Tiger Club. Baroka Club. দুজনের লাগবে মানে রয়েছে সমান ঘর আরেক We on it. What is coming to Bajogau Tiger FC? Yes. Bener Scoopy-Gun garia. Oh, लोगोफोर जोंनि बाजुगाव टाइगार क्लाबा बे ओरैबादि हाब्रु फिल्डआव गेलेनानै अमा मासे देरहाबाय उसुन्दाइखौ फेजेननानै जोंनि बाजुगाव टाइगार क्लाब बिटिसि क्लाबा फुटबल क्लाबा बे मथामबिलावहाय दिनैनि मथामबिल टुर्नामेन्टआव गासै मोनथाम टीमखौ फेजेननानै जोंनि बाजुगाव टाइगार क्लाबा देरहासार जानो हाबाय आरो अमाखौ बारना लांदों हनै फिल्डनि अबस्थाया बेबायदिब्लाबो जोबोद खस्थ' गेलेनानै बाजुगाव टाइगार क्लाबा दिनै अमा मासे देरहानानै लाबोनो हाबाय लोगोफोर स' नोंथांमोना नुखाबाय भिडिअनि गेजेरजों जोंनि बाजुगाव टाइगार क्लाबा बेसेबां रंजानो हादों अमाखौ देरहानानै स' भिडिअखौ लाइक खालामदो आरो शेयार खालामदो थेंक इउ लोगोफोर